गायखांथ'वाखै खोला माखान दंबावो होथारनाय जाहैबाय हाजो रांगा दंसो आरोलै बहुद दंमोन थास' बिबाराव थास' बिबार दायो थास' बिबार
Malam pagi, malam getah. Ah, tata sekolah lagi. थास' बिबार जों जायो थास' बिबार जाजाथ'वालै ना थास'फ्रा बेसेबां दंसै खासिखौ एवनो नांबाय दोनथ'लै दाउस्रि लांबाय लेखाया गेम लानो मोनो फुवा जाया फारा नायगोन र' बै माबा लानो मोनो ओइ आदुर लानो बिसोरो आसोल बिराद साइकेल खालामनो गोरों नोंसोर देन्जार खालामोखाय खर' गैया साइकेला साइकेलनि खिथुफोरखौ हास'लाबायदो नै डेन्जार इसे 100 नाम्बार मिस्ट्रि नै कान्ट'नि बाला गुदुं माइ बोराय
That is a pig. Pig. That is a pig. Chúng nagelai ni dah taso bibar. Nei taso bibar बारसे मोनलायबाय. Nei मोनसे मोनलायबाय good. Ini moनसे. एकदम गोरलै गोरलैयाव दानांगौ टेस्ट जायो. टेस्ट जायो. गुड. दानांगौ बेफोरबायदिनो गुड गुड. मोनथारबाय थारमोन. बरिया बरिया. Yêu đây kìa. बोरायलांबाय दैयाव थाहैबाय ना होमबा घटनाया खाथियाव गैया जाहैबाय ना होमबा गैया गैनायालाय गैया गैया बोरायलांबाय दा गैया मोनसे ओंखारदो गैया खांख्राफोराबो मोनलांबाय बिबार बागान जाबाय भिन्दी भिन्दी सेरख' जायो इखो जुदि बाक्सा डिस्ट्रिक्टआव आरो नै टेस्टि इयाव आरो मोननै दं बे मुदुफुला बोरायनानै दं नै आरो dates good of this fruits
Bố đùng mình hay lắm. Chạy. Khát thêm nhiều thế này. Rồi. Hả? Nó phải lấy bút sủi ra nữa mà. Ai, lạt tadi. Ai, pulang balik. Masih pulang balik. Ivan pulang balik nih. Ba của nó bên đi. Ba của kita aja. Ini besar. Moनलायबाय मोदोमलायनाय बिबार मोनलायबायानो आंना बोथिसे बे पुलिस दंनो बैखिनिया पुलिस दंनो रुपम दानिखिनियाव न'आवनो जाखाबाय माथो खावसे मोनजासै दाबायदियाव बिराद बारो आरो दाबायदियाव बारनाय टाइमा
Bon, like hunter. Salah. Itulah yang ada. Ya. Tahan ya. Las.
बहुत खाबायलां थास'फोरखौ दा खावै फिसा मासे मोनलांबाय आं मासे बोनबानो मोनसै आं Korean बिलाइखौ दैमोन आदा न'आवनो बोथिसे जागोन आं थास'फोरखौ आरो एसे फारा दंबावोसो मोनाखै बुरि मासे हाबायसो दा एसे नांनानै लेथ्रा जाबाय बिदि थांला नाङो जागा लेथ्रा जानांगौ थांनानै फटिमाना माबा फाथैखौ बुथारना लाबाय नामा फटिमाया goyang bibai न'आव नागिरबाय आं आरो लामायाव खनसे थांबानो जाजोब्बाय फरेन लानो लामायावसो थान्दाल' बारायखौसो हा दे खामथिया जाखांजाखाखोबा जाखांफादों गरम मोनखाबाय जाब्बायाबो जाबायलै थास'फोरा बिदि थानायसो दे थास'फोर नागिरदोंलां खोनादों मोनबाय आरो मुथा जाबसे मा होनदों सोमदोन अंगुर इसोरनाव दङ दालाय इसोर जाया इसोर थास'फोरखौ जाखाया जानो बायोसो मानो बिदिनो बुस्थुआ गोलोमदै मोनो गोलोमदैखौनो गिनोसै मोनामनाय मोनोलै एसे मोदोम हासुदै माखा मोनामोलै मोनामनायालाय थास'आलाय मोनामखागोन होनदों मोजां जायो खामानि थास'बा दार' जानो नागिरदों
बिफाङानो गायथारलै एबार माइ गायग्राफ्रा जायालै इखो एसे देन्जारसो होनलाय नोंगौ आइडियालाय थास' गायदों दां सेरेब कापसे लोंना दानसैनांगौलै दानो थाबजोबगोन इयो सखार एसे नांगौथ' थान्दा थान्दानो Aku yang dibungku Turun tali ni, nombor. Putar isun ni. Sengra gulja, dengar sengra ini. Menfibia ni, menfibia ni. Tang phang siapa? Ngai jadi. Apa? Malay oंखाम जाना फुन थांसैनो एक्टरा आधा एक्टर नोंहासो मानो सिबिदों इखो मा मोननो सिबिदों बिलाय मोना खिनो नागिरदों
है ना गय इखौनो लांबाय खाथियावनो दाना दोननाय सबलै सेखा लांबा जायखौ एसे आयदा गैया खाथियावनो औवा बागान दङ आयदायानो गैया दा थै खामानियाव गैला इफोरो बेकार खामानि इफोरो है गावबा गाव मावबाथ' हारसिं लोगो नांनाय गैया इयाव है बाद दे गावआनो खामानिया बया गेदेर बया गेदेर खामानि बायदि नुदों बेखौनो एसे फिसा खामानिखौनो बा खोथा रोङै थांबा हायोबा हालुवानै साला फोना गारनायानो मोनसे खामानि जाबाय दा पात्ता मोनलाय बेंका माने फोनायानो जाबाय सोरबा माबा लांफाजोब्बाय नामा हा मानसि दाबो बुलायना खिफिफोरा गैया बयलार बिगुर लाना नोंसोर बयलार बिगुर ओइ माबानि खाथियाव जना थानाया मानिकनि हिनजावनि खाथियाव थानाया बेयाव थायोना बे दा माबायावसोलै मोनाखै हरनिफ्राय फाइट थायो 저 공부했네. 아. bon danse केमेरा लादों नामा? माबायाव हगार इउटुबाव
थांगोन दं माइ गायनाय Hả? Đi như cày này. Cày nó đừng cho đây. Ha. Udah. Iya. Angin nggak? Kamu nih nak? Iya sedikit terus. Angin nggak ya Maya? Baat jadi sih. Tulunggapur ini, pamainak pilabarin. Cukup mesaya, hurailang. Nam sikre. Nabi apa? Ini bar nih lagi. Bar tan.
इयाव माबा मिथिबाय सुनै अन्साय सुनैजों दै गुदुं गारनांगौ मार बेरोनो मैखुन मिथिबाय मेगनाव ओइ खिपियाव सिबिनां बर' साहित्य रायजो नोंथांमोन आंनि गोथौ गोरबोनि खुलुमनायखौ जासिहरनानै आंनि खिफैनाय महापुरुषखौ देंखोनि मोनाबिलियाव आं सुजिनाय बिबारनि माला बे मालाखौ आं माबोरै बावनो हानो गोरबोनि अन्थाइ जानानै थाइसुगुरनि लाट्रा सोगोजानाय फिसाजो आंनि सिफा मैगनाव हाबदों आं बेखौनो नायगिं नायदों दा जों खिफैनाय मरान पाखिनि बाखानो मोनाबिलियाव मैथा खरस मैथा खरस Ai chứ còn này kìa đi rồi lại ở sao vậy em mười thác rồi mar lên này lên em bilaya belek tamane này bilaya di này dara này di bilaya ni bilaya belek ओमफ्राय इबे बेलेग बिलाइ एबे बेलेग बिलाइ ओमफ्राय फैनानै ओमफ्राय नैयाव फैदो बुस्थुआ नोरै जाना दं डेन्जार मैथा बिदि जायोब्रा माबाबो रायो जोगोनारखौबो आलु फाग्लाया जर' आलु फाग्लाया जर' बेगर माखाय खिलिदों रज'सिगोन इयो हो बे फांसेयाव होना दोनदों जाबाय आं आलु फाग्ला गायदोंमोन नै नै
ini jalan ni. Oh, balap pun. Baru sih mana? Oh, Itu bukan. Beli kau hutan lah sih kita. Lang ni jangan open dah kan, maksud. Ini kau mana tak sih? Bar bola kau mali galu. Ini ada sih. Gerak kak. Hei, ikan ah. Gerak sekali kau lah. Gerak semua ni. Lu pun kan ke? Ayo, Gerak kak. alfal ada kan? Ikan ada kan tu. Gerak. Iba orang juga ni iba kayak ini. Aku pura muntu. Gerak. Ini. Ini pantau orang kan tu. Ada ni. Nah. Pelak bayi terus lang nanu. Oh, setu setakat sini. Halang tu. Bayi terus ada nunggu taman ni. Tu setakat ni bayi terus mana? Dah biar. Para kita terus nang le. Aja bayi, pantau puro. Aja bayi muduful puro. Muduful. Aslama megung thai kong margai kai nak nai kai kelanda. Lesri, Lesri. Kai marle asla ketiok le dia. Ia jabe enjor bunga kurnai. Hei. Ini apa sih ni? Oh my god. Wah, danger kan nul ni. Raga apa? Ramai. Ini cina ni. Salah aku mawan tu sulit dan sih. Wah, apa tak mana kali rawi. Orang ambilin rokok. Hei, dah sih. Ini raga gelik mana? Aja bertalin. Ini gelik kita dah. Lihat siapa khazang pasang le? Hah? Khazang mana lihat siapa? Ni dia khazang ni dia. Jalan lah mesti jalan. Lan đi gì? Không nằm được, là vậy. Cầu sao lấy vậy? Ôi, lằng rồi, cái tảng phát khai thế rồi. Cầu sao lấy vậy? Tại không nằm. Cái tảng phát khai trên trong cái xăng này, là ba rè gì? Aja bel Lesri, Dia kurang, dia kurang nak kuala, ada rati. Ya, apa? Gang tu tak tahu ni. Oh iya, saya ke? Kita yêu cái nào boleh, không phải gitu loh. Eh, kedua sih. Ya. Mà đồ dân này không phải này nè. Asal khetiok lang le khetiok. Tai em bi pus ber ye wan ji ka. Masih bahkan yang mana ada mar piu ini parut dengan lebih. Apa kayak ini?
आसलथे खेथियगलै लायजायो मोजां मोनो जों इदिखो लाइट नांगौ वास टाइम जाबानो जायो आं लेसु खाना मुख्रायासो बखादों जाबाब जायो दे बासि बासि जायो नोंना मिक्स ओंख्रि दिनैनो बया बोखानो रावलाय गैया 1K बोखाना दिनै गोरलै गोरलैथार ओमफ्राय गिदिर लायो सानै बारलाय 14 जन होनांगौ दा देखायबासो नायग्रोनि आं लेसुखौ नायग्रोनि ओइ हायाव दंमोनलै होनांगौ बोथिसे मोनगौमोन हाबनो हानायाबा बिदिबा बे गिदिर खाना हरनाय होनबा बैयो मोनसे ओइ देखा ओइ थाइसे खाजायो थाइसेया गयो बेबो खाजायो देरखालायो खाना हरजोब बेखौ ओरै जौगोथारो सानै 16 जन जाबाय बारायनायनि बारायनाय आदै मादानि नुहरदों सासे 17 जन जाबाय दा गैया नायखादो मा हा गान्दर थास'नो गांजेमा थास' जोंहा गायखायोलै आसोलानो बियो खेथियाव गैया आसोलानो बियो बै खेखेला दंमोन लायो बेफोराव ओरैनो दाथ' गैला बै गावखायो थालिर गावलायनाय गावलायनो थालिर गावलायो गावलायो देनजार जाखादों ट्रेक्टर लागायदों होनलाय
오늘 왜안 사는데? 한개 티랑 몇 건다 하세. 아, 누가 먹는 거 들린다. 더 가는데. 아, 비바라 사바다 놓네.กำลังเป็นแหละยามชนะเลยนะลูกก็ยังได้เข้าไป완지 그거 안 되니. 끝나야 한다. ผู้จะไม่ดีผู้จะไม่ดี 손전. ฮะชีวิตมีคุณไม่ดู 바로 그거 가야 되네 봐. 바깥. Hay que tratar de hacerlo. Pero sí, pero se la hace. Exacto. 다시 하는 거야. 또 놀았어.
साइकेल दं नै थाब बाराखै मा थाबारखौ लाखिनो दायो नै दा दोनथ'सैलै